खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 9 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बनसु आफादनि बिमल बसुमतारी बिथांखौ भबानिपुरनि टल गेटआव इनायै गाग्लोबनायनि उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनाय जादोंमोन। दा बिथाङा फाहामथायखौ लाजाखांनानै एसे मोजां फारसे फैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बरपेटा मेडिकेल कलेजनि डक्टरफोरा बिमल बसुमतारी बिथांखौ मोजां थासारियाव गैया होननानै आखाइ दैखांनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव हरनाय जादोंमोन। बनसु होननाय मोनसे आफाद गैया। बनसु माने BPFसो। हाग्रा महिलार बिथाङा गावनि समस्ति देबोरगाव समस्तिनि सिङाव दासिमबो रायजोफोरजों लोगो हमनानै सावरायाखै। बेनिखायनो बिथांखौ रायजोफोरा हाबनो होनाङा, सैमाफोरखौ खुदै गारनानै खिदलानानै अन्थाइजों खुबैना हरनांगौ होननानै EM राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायखौ लानानै हाग्रा महिलारि आरो दिपेन बर'खौ समानै रुजुनाय बाथ्रा बुंनायखौ उदालगुरि जिल्ला एबसु आफादनिफ्राय फिनजाथाय होदों। उदालगुरि जिल्ला एबसु आफादनिफ्राय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननायखौ हाग्रा महिलारियाल' बुङाखै, दिपेन बर'आबो बुंदों होननानै बुंनायखौ दिपेन बर'आ माब्लाबो बेबायदि बाथ्राखौ बुङाखैमोन। मोनसे समाव मोनसे बिबुंथिनि गेजेरजोंसो फोरमायदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बाथ्राया मोजां जायाखै आरो बनसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जय नार्जारिया एबसुनियाव थाबैनो निमाहा बिनांगौ होननानै रोखा बुंथिदों। मासे मोसाया फासि नांना थैदों। मध्य प्रदेश रायजोनि सिङाव थानाय पान्ना टाइगार रिजार्भआव मासे 2 बोसोर बैसोनि मोसाखौ फांसे दंफाङाव फासि नांनानै थैना थानायाव हाग्रा बिफाना बोखांनो हादों। नाथाय बे जाथाया माबोरै जाखो, सोरबा फलानफोरासो बुथारनानै बिदि खालामखो ना हारसिंसो बिदि जाखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। बे समाव थैनाय मोसाखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। हायद्राबाद पुलिसा देहा फालांगिरि खालामग्रा गासै सा 14,190 आइजोफोर आरो गुबुन हादोरनिबो आइजोफोरखौ रैखा खालामफिननो हादों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै सा 17 दायनिगिरिफोरखौबो हायद्राबाद पुलिसा एरेस्ट खालामदों। रैखा खालामजानाय आइजोफोरा जाबाय आन्ध्र प्रदेश, आसाम, तेलेंगाना, कर्नाटका, दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, बांलादेश, थाइलेण्ड, नेपाल, उजबेकिस्तान आरो रासियानबो दंमोन। लोगोसे बे जाथायावनो एरेस्ट खालामजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय सलमान, शैलेन्द्र प्रसाद, जोगेश्वर राव, मोहम्मद अफसार, इरफान, आदिम, सामिर, हरबिंदर, सफी पाटिल, साई बाबू, गंगाधरी, साई सुधीर, सुरबेसर आरो आदिम। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। तामिलनाडु रायजोनि पेन्डालुर ओनसोलाव जाब्रबथाय जानाय सासे मानसिनि मेगननिफ्राय सेंगालाप्पाट्टु सोरखारि फाहामसालिनि सा 10 डक्टरफोरा गोब्राब नाजानानै अपारेसन खालामनानै 10 सेन्टिमिटार जानाय दंफांनि थुख्राखौ बख'नो हादों। अपारेसन खालामजानाय सुबुंनि मुङा जाबाय मुल्लाय पेन्डार, 33 बोसोर बैसोनि। दै लोंनानै अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। राजस्थान रायजोनि करौली जिल्लायाव सासे 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ टेपनि एबा पाइपनि दैखौ लोंनानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बे दैखौ लोंनानै गुबुन सा 80 सुबुंफोरा लोमजानाय जानानै फाहामसालियाव थिसनजानांगौ जादों। थैनाय गथ'सानि मुङा जाबाय देब कुमार। देब कुमारा दैखौ लोंनानै लोमजानाय, गोबानाय, खिनाय आरो डायरिया जादोंमोन। बेंगालुरुआव मोनसे गिथाव बाथौ नुथायखौ नुनो मोननाय जादों। बेंगालुरुआव 3 हौवा मानसि आरो 3 हिनजाव मानसिफोरा सासे 30 बोसोर बैसोनि सुबुंखौ इटाजों खर'आव देग्लिनानै इनाय बुथारदों आरो बेफोर गासिबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। उनाव गाग्लोबजानाय सुबुङा होसिख्रावना होनायाव साखाथिनि मानसिफोरा ओंखारबोनायाव दायनिगिरिफोरा खारखोमालांनो हादों आरो पुलिसा जाथायसालियाव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय दासिमाव जाथायजों लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिफोरखौ मिथिनो मोनथ'नाय जायाखै आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै बेंगालुरु पुलिसा रादाय होनाय जादों।
नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।